बेलायखौनो जों खायसे जोंनि दाखुनाव गानाव माखायो बेलायखौनो जोंनि बुखा खामो तमानिके बाय खरसा जोंनि गाबरदिनि खरसा बेलाय दांग्रा जोंनि दखानि सेंग्रा तो बिसाखाय दंखा मरंगा केबोनि लोगोसं बरनि हाया खनावै जों फायनाय बिमानि बेलायखौनो सिरियास बने लेफ्ट साइड बुखा स्ट्रोक मानिया गुलो बने नर्व चलेरिया बेलायखौनो थांनाय हिना बाजारनि बेलायखौनो खस्थ' लांग्रि बेलायखौनो सबायलायजा फाननारावबो थांनायफोराव रांखौ जाखोलै जुदि फानाव थांनो मोसौनिफ्राय बेलायखौनो बर' रांखौ बैसो सबायलायजा खायफानो आं जत लोगोनि थानायाव अपनो सानानि मोसौबो बयनिबो मुंखांखेन बिलु देबरमा बुलु देबरमा बन बाङै जतनो इसोरनिफ्रायनो सोलिबाय जुदि या फलबै निल जतनो नङा हामानि फैबाय जुदि मा थांखे बर' आगतलाव दाखुङो फायै बर'नो नायसु फायबै मा थांखे बर' गंसे गं खाथुसां जालानो माने के दखानावनि सामुन खायनायनि बिसिङाव बेलायखे खाथिनि खरसा bo बेलायखौनो सेक्रिफाइस खायजा अमाय हाया जराव बयस तो कम खो bo बेलाय सामख्लायनानै मोसौ जातो हाय फानो साख सुख गेलेबाय बने बखा खाब्रो जा अमाय जराव जों बनि गाना फायै बनो खासा मालते मा खाय इसोर नायगाखे bo हामि बासानाय जों बयजो दङ bo दाखिना हामि बासा दङ आबो सुलिनाय निर बर' गहाय आशीर्वाद खायदि बने बसा सराय बुरि मांनै दै सलामा सा दङ बेलायखौनो जराय रुचि रुचि गंखौ बर'नि बेलायखौनो नायनानै नायगौनानै जरा नुखुङो अ जरा माहाय जराय सिगाङावसे आरो पजावसे बने अमायख्लाय खायनानै दंनांगौ खायबाय आं दैजोंबानि नुखुंबाय दावखानि सामुंबाय आबो बेलायखौनो खा खामसैसो आबाद बानि जत्त' दैखायनो आं न'खौनो सामानखौ जोङो निराव जरा दिखायै अबो एरिया के अबय नगर एरिया वो बनी लोकेशन का अबय नगर एरिया वो नांगके जों कक दुनाय निराव जेने फायं स्कुलस नि थाने बो जुगा जुनाय मानो बर' जतनो साइमानो जारा दागरजला दंनाय न काबरते एरिया दंनाय न जेने फायं जेने दाखु बुलु न जतनो सिउ ओंके हयतो बुदय बिसि मास बुलाई गोबां थाखाबा पगलायफा दंफाना हायफान बहुत दाफान रिकभारि नियाखौ आबनि गया जतनो बर'नि फेमिलि नै जों तिदाबलाया नै खरसा बुमा नै तिब्राजत नै आं जतन थानायाव बर'नो को नारगो जों अबाहायनो बुखाल खायखाय तांमालि आं थांके जों बल खालायलिया अबाहाया बनि ता मङै दंखा जों बनि गालो बाथाय सानदना दथाय बन लामा फुलुथाय आबनि मा आंबे दंबो सालिया नेरो जतनो बनि बाङै सोलिबाय जदि बो चिकित्सा जगै दङ और थेरापि रो खाय दङ जों मा खानाखै बनो पदे प्रतिकै जों बनो जुबानानै जे मा साक आगोय मा खानाखै बेलायखौनो सा अमो खायसे दखानि सामुं नहनै जतनो किसा माने खरांगिया सागलायै बनो नायखौ खायखानाखै बेलायखौनो बो खाखसा जानाय बो खातां रुमा नै दं थांमालिया हिमालियाबा जतनो खातां जायो रक्त सावै दङ बा बखा बेलायखौनो फादेरदो दैहाय खा खामजाले बो शेर खाय आबानि बागै निराव बर'नि थानायाव बनो सानाय फायदि जों खरसा ते खरसानि गाना बासानाय जतनो हामबाय